दा जोंहा सबाय एवनानै लाबाय सबायजों अमा एसे संनो नागिरदों आरो नांगौ थादो सबायखौ एवनानै लाग्रोबाय दसे मोननोसै होमबाबो रुइयानो जारला थार बुस्थुआ एसे एवनानै होख्रेमना लानोसै ओमफ्राय सबाय मा होनो अमा आथिंखौहाय कुकाराव लानोसै आरो ओमफ्राय सबाय संनोसै होमबा एवनानै लाग्रोनो लोगोसे दा दसे उनावहाय लोगो मोनसिगोन ना गायफिनो आरो एसे अरनायदोंमोन ओमफ्राय अरनानै एसे खिन्थु एसे एवनानै लाबाय बारा एवला आरो बांद्राय एवद्रायाबाबो थावाना एसे मोदोमलायनांगौ आरो एवनाया होमबासो गोथाव जायो मोदोमो एसे जों दा अमा आथिंखौहाय लखबनानै लानोसै ओमफ्राय एसे रुदबनोसै आरो माने दै गुदुं खालामनानै सुनोसै आरो जा गोथावखा जानोसै आरो गोथावनो अमायाबो नालाय जाथारनांगौ माबा खालामदों बे नालाय नङा आरो जोंहा जानाय ओंखायनो लाना फैबाय आरो जानोसै दा बेनो आरोना ओमफ्राय संबाय थानोसै ओरैहाय कुकाराव सबाय रुनानै लाबाय बेखौहाय रुनानै लानोसै आरो दैखौ जोंसो रुनानै होनोसै ओमफ्राय सबाय होनोबाथाय बेखौ होनोसै आरो सबाय रुनाय जाबाय होनोसै जानो खाथारलाबाय थांबाय दासान्दिथ' बेमार जागासिनो दं ओंखायनो एसे रुनानै लानोसै आं एक्सुवेलि रुवाबा जाखाया जोंहा मोदोम आरो मोदोम बेखौबो रुनानै लाखानोसै दा मोनायाव जायोना दानो जायो बेखौ नायनोसै आरो बेखौ संग्रोनोसै दा ओरैहाय गाइखेर फुदुंदों नै कुकाराव संनोसै जोंहा दा आं संफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम सबायजों अमा आथिं आंहा सानबाय फुदुंनो मोन्दोंबासो र' आं एसे समबासो गोरबो आंहा सानबा मा जानो लुबैदों बिहामजोनि संनाय आं संनाया गोथाव जाथारो नोंसोर नायगोन देनां फैबाबो गोसोखांलायलायनाय हांमारखालायनाय संना होनां बिहामजो संनायखौबो जानो लुबैदों आं होनलायबाय थायो फैनोसै समाव आरो जिरायहोलै जिरायहो गुसु होयो सिंगिलासो बिमाया थगायलांबाय आंहाबो साफेराबो गैला जिलाजोब्बाय बेयो मैखुनाव होनायसो दाख्लै दाबुखौ माबा बस्था दंमोन न'आव खालामजोब्बाय दाख्लै जिगाब लामनायसो होदेरनोसै दा रुबाय थानोसै दा सबायखौ गांबाय संसै खोमा सानानै मोनजागोन दे मुलुगसाबो एसे जानांदों मुलुगसाबो ओंखायनो फैबाय बियो एरबाय था आयौ होनखादोंसो नामा माया सबाया जाखानायसै खालि एसे गुदुं खालामनानै सानानै हरनोसै कुकाराव रुना होनोसै माबायाव रुखानायसै कुकाराव आं स्टाइलखौ संनो रोङालै मालायसो बायदि स्टाइल संनो रोङालै गोसोबायदिसो न'आव संनाय बायदि एसे थावनांगौबा थावखायो अमा आथिंनाय लोगोफोर नोंसोरबो संनानै जानो हागोन बिदि होनबाय आरो सानबायसो नांखाया नै साहाबो गोदौखानोसै केमेरा एक्सटेन्डबो गैया माबा गैया नालाय बाल जारला जाथारो मोजां मोनलायसैलै
जै होबाबो सिखानो हानाय नङा बेखौबा आफा सामब्रामनि आखला पियासखौ एवग्रोनो नाङामोन आं बेखौसो एवग्रोनांगौमोन ना पियासखौ एवग्रोनो नाङामोन आं बानलुनि दै होबनायजों एसे एवग्रोबावनोसै अमा आथिं सबायजों गोबाव जागोन नालाय ओंखाम उखैदों ओंखायनो साहा फुदुंनानै लोंनो नागिरदों सबायखौ मा होनो अमा आथिंफोर लाबाय आरो कुकारावहाय दानो गोदौबाय थाबाय आरो ओंख्रिया सबायजों अमाजोंहाय सबायखौ अमा रुखांनानै होसनबाय आरो एकदमबारे गोदौबाय एसे गोदौबाय थाथोंसै आरो ना बिदिनो एसे गोदौखांनानै बेयावहाय माबा संनो नागिरदों आरो अमा एवनो नागिरदों बे अमाजों पियासजों बानलु ओमफ्राय जिरा देनानै होबाय आरो एवग्रोबाय बेयाव जिराखौहाय गथा सोदों आरो आं दैयावहाय हजोंहाय एसे गोदौगासिनो आरो ग्लाब ग्लाब गोदौबाय थागोन दसे रस जानानै ओमफ्राय गंगार दुन्दिया होनानै आरो मोदोमनायनि
बिजौखौ होनोसै आरो बिजौ माने मोदोमसिनाय नालाय ओमफ्राय खानोसो हानो नागिरा बिसोरो बावबाय माबा ओंखाम लांनानै बावलांनानै खारलांनानै फैनांदों आरो टाइम मेंबाय नै दा अमायाव एसे मैथा होनानै लानोसै आरो खैसिब जानायनि थाखाय सबायजों अमाजों मोनबाय आरोना ओमफ्राय आं हाखु दाखुजोंखाय मोननायखौ देखायासै आरो देखायनायानो माने मोनखाबायानो मोनसे ओमफ्राय एसे गोदौ सबसमाय बिराद हाखु दाखुसो भिडिअ खालामनाय जायो माने ओरैनो थानो मोननाय टाइमानो गैया आरो फिसाफोर स्कुल टाइम जाबाथाय दसे फुङाव ज'फादो उन्दैफोरखौ ओमफ्राय बिदिनो फोरोंदो मोसौ गाइखेर बेबायदि माने लांदोलाय फैदोलाय सेनि खालामबाय ओमफ्राय संबाय खावबाय आरो फैदोलाय आरो सासेनिखौ लांबायानो जिरायनानै ओमफ्राय दा नै बेखौ फकस खालामनो हायासै नालाय दा बे मोनायाव जाफैसिगोन आरो बिसोरहाय बिदिनो दोननोसै ओमफ्राय दा बेखौहाय फिसाजोनो लांसैसो दा साइज जाखाबाय आरो Mending. Gini sih ada.